खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजिब बसुमतारी बर' हारिनि थाखाय दिनैनि साना हरखाबै दुखुगोनां खौरां बर' रायजोनि एबा बर' हारिनि आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि दाबियाव गिबि मुंख्लं जाजेननाय सुजित नार्जारी बिथांनि आंगो जोनोमगिरि बिमाया बे बुहुमखौ अराय समनि थाखाय नागारलांबाय। थारैनो दिनैनि साना जोबोरैनो बर' हारिनि थाखाय दुखुनांथाव खौरां बुंनांगोन, जेराव बर' हारिनि एबा बर' हारिनि थाखाय आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनायाव एबा दाबियाव गिबि मुंख्लं जाजेननाय सुजित नार्जारीया बिथां लाम्बेश्वरी नार्जारी बिथांनि गोरबोआवनो जोनोम मोन्दोंमोन आरो लाम्बेश्वरी बिथांनि गोरबोआव जोनोम मोननाय सुजित नार्जारी बिथाङानो बर' हारिनि थाखाय आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनायाव दाबि खालामनायाव गिबि मुंख्लं जाजेननाय सुजित नार्जारी बिथाङा जोनोम मोन्दोंमोन आरो बे जोनोमगिरि एबा सुजित नार्जारी बिथांनि जोनोमगिरि बिमा लाम्बेश्वरी नार्जारी बिथाङा दिनै अराय समनि थाखाय बे बुहुमखौ नागारलांबाय एबा बर' हारिखौ नागारलांबाय। मख'जाथावदि सुजित नार्जारीनि एबा मुंख्लं सुजित नार्जारीनि आंगो जोनोमगिरि बिमा लाम्बेश्वर नार्जारी बिथाङा MRM गोसोखां देहा फाहामसालियाव फोसाबबाय एबा देहा फाहामथाय लाबाय थानाय समावनो हरखाबै रुंसारि जालाङो बर' हारिनि थाखाय आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनायाव गिबि मुंख्लं जाजेननाय सुजित नार्जारी बिथांनि आंगो जोनोमगिरि बिमाया आरो बेखौ लानानैनो BTCनि गाहाय खुंगिरि एबा BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा जोबोद दुखुनांथाव एबा दुखुगोनां बाथ्रा होननानै ससियेल मिडियानि गेजेरजों दुखु फोरमायो। बेजों लोगोसे मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसे बर' हारिनि गोबां मेलेमजिबि दैदेनगिरि बिथांमोना एबा बर' हारिनि रायजो राजाफोरा दिनैनि बे हरखाबै बर' हारिनि थाखाय गिबि मुंख्लं जाजेननाय सुजित नार्जारीनि आंगो बिमा लाम्बेश्वरी बिथांनि रुंसारि जानायखौ गोबां दुखु फोरमायनायखौ नुनो मोननाय जादों।